खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। धेमाजियाव दैमायाव गोग्लैना सासे 13 बोसोर बैसोनि बर' हिन्जावसानि जिउ खहा। थांनाय सानखालि एबा मैया धेमाजि जिल्लानि जनायाव थानाय लालि दैमायाव फिस्लायना उन्दै हिन्जावसा गथ'आ गोग्लैयो। जिउ गोमानाय हिन्जावसाखौ जनायनि 2 नं सेंगाजान बग्रिबारिनि थागिरि मामनि सोरगियारि 13 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनाय जादों। खौरां मोनबावनाय बादिब्ला मामनिया सानजौफु समाव गावनि लोगोफोरजों दैमा रुगुङाव मोसौफोरखौ नायनो थांदोंमोन। बै समाव बियो फिस्लायना दैमायाव गोग्लैदोंमोन आरो बोहैखारलांजायो। जायगानि सुबुंफोरा थाबैनो नागिरनायनि हाबाफारिखौ जागायो, नाथाय हिन्जावसाखौ नागिरनो हायाखै एबा हिन्जावसानि गोथैसोखौ मोनाखै। जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव पुलिस आरो SDRFनि मावथिफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो नागिरबाय थानाय हाबाफारिखौ मावगासिनो एबा रैखाथि होगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। धर्मेन्द्र प्रधानआ बर'फोरनि थाखाय मा खामानि मावनानै गालांखो? बेनि सायाव UPPLनि दैदेनगिरि दिपेन बर'नि मोनसे फेसबुक पस्ट, जेराव बिथाङा मैया ओरैबायदि पस्ट खालामदों दि बावैसो सिगाङाव मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ रिजाइनेसन होदोंमोन। बे बिथिंखौ लानानै बिथाङा प्रधानआ सोलोंथाइ मन्थ्रि बिबानाव थानाय समाव बर' हारिनि थाखाय मा हाबा मावलांदोंमोन, बेखौनो लानानै एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा लिरदों, जेराव बिथाङा मैया ओरैबायदि लिरदों दि NEET UG पेपार लिक आरो बेनि फिनजाथायाव सोमजिनाय थासारियाव हादोरनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ रिजिगनेसन होबाय। नाथाय बिथाङा गावनि मावसोम खोन्दोनि 2024 आरो 2025 मायथाइयाव बर' राव आरो सोलोंथाइनि थाखाय एबसुनि दाबि बादियै माखासे गोसोखांथाव हाबा मावनानै गालांबाय। सेथियाव दङ CBSE जों खुंजानाय CTETआव बर' लेंगुवेज 1 खौ फैगौ 2026नि दिसेम्बर दानाव जानो गोनां CTETआव लिरनो मोननायनि खाबु। नैथियाव दङ केन्द्रीय बिद्यालय आरो नवोदया बिद्यालयफोराव बर' आयदाखौ थिसननायनि थांखि। थामथियाव दङ हादोरनां फरायसालि थाखोनि बादायलायनाय आनजादफोराव बर' रावजों लिरनो मोननायनि खाबुफोर। ब्रैथियाव दङ मिरु मुलुगसोलोंसालि आरो बायदि फसंथानफोराव बर' आयदाखौ लानो हानायनि खाबुफोर। बे गासै बिहोमानि थाखाय थासारिया जेखि जाया मानो बिथांखौ बर' माहारिनि जानानै साबायखर जासियो होनना दिपेन बर' बिथाङा बुंदों। भारतनि मुंदांखा वेटलिफ्टार मीराबाई चानुआ ग्लासग'आव जानाय 2026 मायथाइनि कमनवेल्थ गेम्सआव जारिमिन सोरजिदों। बिथाङा आइजोफोरनि 48 केजि खोलोबआव गावनि रोंग'थिखौ दिन्थिफुंनानै सनानि मेडेल देरहानो हादों। बिथाङा बेनि सिगांबो 2018 आरो 2022नि कमनवेल्थ गेम्सआव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। बे देरहानायजों गासै बिथाङा 3थि खेब सनानि मेडेलखौ देरहानो हाबाय। मीराबाईआ स्नेपआव 85 केजि आरो क्लीन एन्ड जर्कआव 105 केजि, गासै 190 केजि बिथाङा दिखोनो हादोंमोन। नाइजेरियानि रुथ आसुकियनिउआ बे थाखोआव 168 केजि बारखौ दिखांनानै सिलभार मेडेल मोननो हादोंमोन। गुबुन फारसेथिं मालयेशियानि आइरिन जेन हेनरीआ 167 केजि बारजों ब्रन्जनि मेडेल मोननो हादोंमोन। दुखुथिया रान्दि आइजोनो BTCनि सिप हाग्रामा महिलारिनि राङारि अनसुंथाइ। उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा सोमलिगुरि गामिनि जिनिया बसुमतारी मुंनि दुखुथिया फिसाय गैजायै आइजोनो 3 लाख रां अनसुंथाइ होदों BTC सिप हाग्रामा महिलारि बिथाङा। 3 लाख रां अनसुंथाइखौ मैया BPFनि लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारि बिथांमोना हाग्रामा महिलारि बिथांनि जानानै आइजोनि न'आव थांनानै गथायो, जेराव आइजोआ फिसाला 3 दङ एबा फिसा 3 गोनांनि थाखाय फिसाफोरनि फरायनायनि खरसा दिहुननो थाखाय बिथाङा आंखालाव नुजाथिदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै BTC सोरखारनिफ्राय 3 लाख रां अनसुंथाइखौ गथायो। तामुलपुर जिल्लानि बालाहाटी रामगाव गामिनि थागिबि डक्टर पारामेश्वर बसुमतारीआ तेजपुर मुलुगसोलोंसालिनिफ्राय PhD डिग्रीखौ मोननो हाबाय। डक्टर परमेश्वर बसुमतारीनि बे गेदेर जाफुंसारनाया बिफा महेश्वर बसुमतारी आरो बिमा राजु बसुमतारीजों लोगोसे नखर आरो ओनसोलखौ गोग्गाहोनो हादों।
मख'नो गोनांदि डक्टर परमेश्वर बसुमतारिया मेथामेटिकेल साइन्स डिपार्टमेन्टनि एस'सिएटेड प्रफेसर डक्टर देबजित कलितानि दिथा होनायाव ए स्टाडि अन यूनिमोडुलारिटी एन्ड स्पेक्ट्रेल डब्लिउ भेरिएशन अफ ग्राफ्स आयदानि सायाव बिजिरसंनानै तेजपुर इउनिभार्सिटिनिफ्राय PhD डिग्री लानायाव जाफुंसार जायो। बिथाङा बर' बिजोंजों सोरखारि फरायसालियाव फरायबोनाय सासे फरायसामोन। आथिखालाव डक्टर परमेश्वर बसुमतारिया सालबारि कलेजनि मेथामेटिक्स डिपार्टमेन्टआव एसिस्टेन्ट प्रफेसर महरै हाबा मावगासिनो दं। पाकिस्तानजों सोमोन्दो गोनां साथाम उदखारिनि एजेन्टखौ STFनि हानजाया आसामाव एरेस्ट खालामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला धुबुरी, चिरां आरो बरपेटा जिल्लानिफ्राय साथाम सुबुंखौ हमनाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ अक्रामुल इस्लाम, आमिनुर रहमान आरो आब्दुल हुसेन होनना सिनायथिनाय जादों। अपारेशननि गेजेरजों पुलिसआ बिथांमोननिफ्राय गंबा मबाइल फन, गंसेनि सिम कार्ड, आधार कार्ड, बेंक पासबुक, डेबिट कार्ड आरो गुबुन गुबुन दायगोनां फोरमानलाइफोरखौबो जब्द खालामनो हादों। STFनि बायदिब्ला बे नेटवर्कखौ थिसननाय, अनलाइन रेडिकलाइजेशन, संगालि, आयेन बेरेखायै हाथियार बानायनाय बा बायनाय, लजिस्टिक आरो स्लिपार सेल गायसननायाव लोब्बा थानायनि सन्देह दं। बेनि सायाव नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्ला असु एस'सिएशननि बानजायनायाव सान्दा आरो तावलु बादायलायनाय। तामुलपुर जिल्ला असु एस'सिएशननि बानजायनायाव जिल्लानि असु गेलेगिरि आरो लाइमोनफोरखौ थुलुंगाखां होनायजों थामथि तामुलपुर जिल्ला असु चेम्पियनशिपखौ जिल्लानि कुमारिकाटा कमिउनिटि नब्लाङाव खुंनाय जादों। हाबाफारि बादियै फुंबिलि समाव तामुलपुर जिल्ला असु एस'सिएशननि आफादगिरि राजेन बर'आ गोथार फिरफिलाखौ बिरहोनायनि उनावनो जिल्ला थाखोनि बे असु बादायलायनायखौ जागायो। गाहायै साब जुनियर, जुनियर आरो सेनियर बे मोनथाम थाखोआव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि सान्दा आरो थावलु बादायलायनाय जायो। तामुलपुर जिल्लानि बे बादायलायनायाव बड'लेण्ड असु एस'सिएशननि आफादगिरि लोगोसे बनरगाव बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बुंथियोदि बड'लेण्ड ओनसोलाव असु गेलेनायनि फारसे गोख्रों थुलुंगाखां होनो थाखाय खुंथाइ सोरखारा नाजाबोबाय थानाय जादों। बे बादायलायनायखौ खुंफुंनो थाखाय दासिमबो गोबां खस्थ' खालामनो गोनां जादों। जिल्ला थाखोनि बे असु बादायलायनायखौ खुंफुंनायनि थाखाय बड'लेण्ड असु एस'सिएशन आरो तामुलपुर जिल्ला असु एस'सिएशननि गाहाय नेहाथारि मुन्ना औवारी आरो हानजानि साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ साबायखर बावो जुबिराज बसुमतारिया। बेजों लोगोसेनो असु गेलेगिरिनि एबा गेलेनायनि फारसे बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै देरहागिरि बिथांमोननो मेडेल आरो फोरमान बिलाइखौ गथायनानै होयो। मोनसे समाव ससियेल मिडिया होननानै बुङोब्ला बयबो जयैनो नायनो हानाय सममोन। नाथाय आथिखालाव बिमा बिफा एबा लोगोफोरजों जयै नायनो हालिया, जेराव गोबां समफोरावनो गाज्रि भिडिअ एबा नंखाय स्प्रेड खालामनाय, बेबादिनो सोरनिबा गाज्रि भिडिअ गोसारनाय लोगो लोगो फेसबुक एनि ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल एबा स्प्रेड खालामनानै होयो। बेबादिनो दासान्दि गोबांथार ससियेल मिडियायाव एबा फेसबुकनि गेजेरजों गोबांथार शेयार खालामनानै होनाय गोबां भिडिअफोरखौ नुनो मोनदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला आथिखालाव बिमा बिफा एबा न'खरसेयैनो फेसबुक एबा जायखिजाया समाजारि बिजोंखौ नायनो हालिया। आथिखालनि लाइमोनफोरा बबे लामाजों थांगासिनो? गोबां समफोरावनो ससियेल मिडियायाव गोसारनाय, नंखाय स्प्रेड खालामनाय, बेबादिनो माब्लाबा सोरनिबा भिडिअ गोसारनाय, बेफोरखौ नुयोब्ला बांसिन शेयार खालामनानै होनायखौ नुनो मोनो। बेनिखायनो जायनि जाहोनाव ससियेल मिडियाखौ जयै थानानै नायनो हालिया। आपार आसामाव दैबानानि जेंनाया जोबोद गाज्रि हालोदाव। गोबां लाख लाख सुबुंफोरा थानो जानो हान्था मेलानि जेंनायाव गोग्लैदों। दैबानानि गेजेराव हादोरसायाव आरोबाव बे समाव 4 सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। दैबानानि गेजेरावनो हादोरसायाव आरोबाव 4 सुबुंनि जिउ खहा मोननाय जादों। थैनाय सुबुंफोरनि गेजेराव 3 शिबसागर जिल्लानि आरो 1 सराइदेव जिल्लानि। हादोरसायाव दैबानानि जाहोनाव थैनायनि अनजिमाया बांनानै दासिम 65 जाहैबाय। खुंथायनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गलाघाट, सराइदेव, कामरुप, हजाइ, डिब्रुगड़, शिबसागर, जरहाट, सनितपुर, कामरुप आरो नगाव जिल्लाफोरा दैबानाजों बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैदों।
बे मोन 10 जिल्लाफोरनि मोन 28 रेभिनिउ सार्कलनि गं 810 गामिफोरा दैबानानि दैजों लोमसाव जादों। दैबानाजों दासिम सा 6,54,838 सुबुंफ्रा जेंनायाव गोग्लैदों। कलकाता पुलिसा 24 जुलाइआव नीट पेपार लिक जानायनि हेंथायै धरना होनाय समाव खौरांगिरिफोरखौ बुनाय आरो गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ फिन आरोबाव खादों। सनिबारखालि गासै 11 सुबुंफोरखौ हमनाय जादोंमोन आरो दिनै 3 सुबुंखौ हमनाय जादों। कलकाता पुलिसनि उफ्रा पुलिस कमिशनार तामिनबा एसपि संगालि बिफाननि कुणाल अग्रवाल बिथाङा बुङो दि जाथायाव लोब्बा थानायनि सन्देहआव गासै 14 सुबुंफोरखौ खानाय जाबाय। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव रावबो फरायसा एबा क'क्राझार जनता पार्टी (CJP)नि सोद्रोमा नङा, नाथाय बे सोमावसारनायाव हाबसनफैनानै जेंना सोमजिहोग्रा होननानै सन्देह खालामनाय जादों। शिबसागर जिल्लानि MLA अकिल गगैया टेबुलाव गाखोनानै आसाम आयेन आफादाव दैबानानि सोमोन्दै बुंहैनि खुद्रिखांनाय फोरमायनायनि भिडिअखौ आसाम आयेन आफादा सनिबारखालि फोसावनानै होयो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ बेबादि आखु दिन्थिनाया आयेन आफादनि एबा आयेन आफादखौ मान गैयै खालामदों आरो आयेन आफादनि मानखौ खहा खालामदों होननानै बुङो। गिबि मन्त्रि रिलिफ फान्डआव गावनि फारसेनिफ्राय रांनि चेक होदों। मन्त्रि चरण बर' बिथाङा थांनाय बावैसो सान सिगाङाव BTC सोरखारनिफ्रायबो 50 लाख रांखौ मन्त्रि रिलिफ फान्डआव डनेसन हरदोंमोन। बेबादिनो दैबानायाव खहा जानायफोरखौ मदद खालामनायनि थांखियै मन्त्रि चरण बर' बिथाङाबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगो हमनानै गिबि मन्त्रि रिलिफ फान्डआव गावनि फारसेनिफ्राय रांनि चेक होदों। थांनाय साननैनिफ्राय हाग्रायाव गोमानानै थानाय एबा सोमोन्दो गैयै जानानै थानाय लांटिं रेन्ज, मादार दिसा रेन्ज, हाथिकला रेन्ज आरो माइबं रेन्जनि गासै सा 23 हाग्रा बिफाननि मावख'गिरि, मावथि आरो गुबुन 3 सुबुंजों सोमोन्दो खालामनो हाबाय। गासैबो मोजाङैनो दङ। दिमा हासाव, कार्बि आंलं आरो नागालेन्ड सिमा हाग्रा गुदुआव थांनायनि उनाव साननैसो जेबो खौरां मोनैयाव गागि IFS मावख'गिरिनि दैदेननायाव ड्र'ननि दारै हाग्रा बिफान, पुलिस, जिल्ला खुंथाय आरो जायगानि सुबुङा जयै नागिरदोंमोन। उनाव गोमानाय हाग्रा बिफाननि मावथिफोरजों सोमोन्दो खालामनो हायो आरो हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया समाजारि बिजोंनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायदों। इउटुबार एनिथिं MJखौ 19 बोसोर बैसोनि हिनजावसा लानानै खारदों होनना नखरनिफ्राय अजद आरो पुलिस थानायाव FIR होनायनि सायाव गावनि फेसबुक पेजआव एनिथिं MJआ खेंफोरथि होदों। एनिथिं MJ लानानै थांनाय स्टारलिना नार्जारियाबो गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों बुंदोंमोन, जेराव गावनि बिमा-बिफाखौसो सोरबा थुनज्लायनानै FIR होनो थिसनदों होननानै बुंदों। नाथाय जों बेबादि FIR होलायनांगौनि गोनांथि गैया, जों सानैजों गोसो गोरोबलायनानैसो फैदों होननानै बिथाङा बावैसो सिगां पस्ट खालामदोंमोन। नाथाय बे पस्टखौ बिथांमोना दोनासै। बेराफारसेथिं स्टारलिना नार्जारिनि नखरा FIR होनायनि उनावनो एनिथिं MJनि बिसि एबा गिबि बिसि प्रिति नार्जारियाबो FIRखौ होबाय होननानै समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायखौ नुनो मोन्दों, जेराव सासे गथ' गोनांखा एनिथिं MJ मुंनि इउटुबारा सासे 19 बोसोर बैसोनि लाइमोनखौ लाना खारनायनि दायाव गिबि बिसि प्रिति नार्जारिया केसखौ होदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन।
बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउ एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउ एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।